खुलुमबाय लोगोफोर, बड'लेण्ड गियान चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। ज्योतिष साननायनि बादिब्ला दिनै 28 अक्ट'बर माखासे राशिफोरनि थाखाय जोबोद मोजां जानो थांगासिनो दं। नाथाय माखासे राशिफोरनि थाखाय बेयो सरासनस्रा फिथाइ होगोन। 28 अक्ट'बर 2025आव बबे राशिफोरा मुलाम्फा जागोन आरो बबे राशिफोरा खैफोदाव गोग्लैनो हागौ बेखौ मिथिनानै लानि फै। मेष राशिनिफ्राय मीन राशिसिम। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायथार आरो चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। मेष राशि। दिनै गोदान गोहो आरो फोथायथि लाबोगोन। खामानि थिलियाव नोंथांनि दिन्थिफुंनाया गुबुनफोरखौ गोहोम खोख्लैगोन। माखासे गोजाम थाबायनाय खामानिफोरखौ फोजोबनायनि सम्भावना दं। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन, नाथाय खरसानि सायाव नोजोर लाखि। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोथारथि आरो रोखा जानाया गोनांथार जागोन। नखरनि सोद्रोमाजों रायज्लायनाया गोसोखौ सुग्लाय होगोन। सावस्रिनि बेलायाव सांग्रांथि जा। नांगौ जानाय आदार आरो उन्दुनाया गोनांथार। वृश्चिक राशि। दिनैनि रां मुलाम्फानि नेरसोन दं। रां थाखानाय एबा जायखिजाया फालांगियारि गोरोबथायाव मुलाम्फा जानो हागौ। खामानिजों लोब्बा लाखिनानै साना खामानियाव बाहायजाथाव जागोन आरो गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। नखराव गोजोन आबहावा थागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव रोंग'थिया बांगोन। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। गुबैयै गोदोना एबा उदैजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा जेंना सोमजिहोनो हागौ। मोनाबिलि सम नखरनि सुबुंफोरजों सम हगारनाया गोसोआरि सुखु लाबोनो हागौ। मिथुन राशि। दिनै गोसोआ जोबोद सांग्रां जागोन। गोदान बिथांखिफोराव खामानि मावनायनि बेयो थि सम। जायफोरा मेडिया फोनांजाब एबा लिरनायजों सोमोन्दो दं, बिसोरनि थाखाय बे साना जर'खा जागोन। सोमोन्दोआव गोथारथि आरो समानथि लाखि। फिसा-फिसौ बाथ्राफोरनि सायाव फिनजाथाय दाहो। रांखान्थियारि महरै साना दिदोम थागोन। नोंथांनि मानसिफोरजों मोनाबिलि सम हगारनाया नोंथांखौ गोसोआरि समानथि होगोन। कर्क राशि। फुंनि समा एसे लासै जागोन। गोसोआ एसे उसुखुथु जागोन, नाथाय सानजौफु जाखांनायनि उनाव थासारिया सोलायगोन। मावख' एबा खामानिया सोरबा सासे लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नखराव सोरनिबा बोसोन होनाया खामानियाव गोनां जानो हागौ। गोजाम गोसोखांथिफोरा गोसोखौ गोसो गुदुं खालामनो हागौ, नाथाय गावखौ बर्थमाननि फारसे नोजोर लाखि। सावस्रिया एसे मेंनाय थानो हागौ। गुदि मुवाजों सोमोन्दो गोनां खामानि एबा दावबायनायनिफ्राय गोजानाव था। सिंह राशि। दिनैनि साना जाफुंसार जागोन। नोंथांनि दैदेननाय रोंग'थिया मानसिफोरखौ गोहोम खोख्लैगोन। साख्रि एबा फालांगियाव दावगानायनि नेरसोन दं। मोजां मोनज्लायनायनि जिउआव रमान्स बांगोन आरो गोजाम फारागथिफोरा सुस्रांजागोन। रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन, नाथाय दिन्थिफुंनायाव खर्सा खालामनायनिफ्राय गोजानाव था। नखरजों सम हगारनाया गोसोखौ गोजोन होगोन। कन्या राशि। साननि जागायनाया नर्मेल जागोन, नाथाय सानजौफुनि उनाव खामानिया जागायगोन। नोंथांनि नाजानाया मावख'आव नुनो मोनगोन। नोंथाङा बास एबा सिनियरनिफ्राय बाख्नायनाय मोननो हागौ। सासे गोजाम लोगोजों सोमोन्दो लाखिनाया गोसोखौ स्रां खालामगोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय उन्दुनायनि आंखालाव मेंबाय थानाय थानो हागौ। जायखिजाया गिदिर थिरांथायाव गोख्रै दाजा। तुला राशि। साना नोंथांनि गावनि राशियाव दं। बेनिखायनो दिनै फोथायथिया गोजौ जागोन। नोंथाङा जेखि खामानि मावो बेयाव जाफुंसारनायनि नेरसोन थायो। बे साना मानसिफोरजों फोनांजाबनो आरो नेटवर्कखौ बांहोनो थाखाय जोबोर मोजां। मोजां मोनज्लायनाय जिउआव गोदान जागायजेननाया जाथावना दं। जायफोरा हाबा जाया बिसोरनि थाखाय सोमोन्दोनि खाबु थायो। रांखान्थियारि महरै साना दिदोम थागोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय बांद्राय साननिफ्राय गोजानाव था। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा गोसोआरि महरै गोथौ मोनदांगोन। मोनसे गोजाम सोमोन्दो एबा मोनसे आबुं नङै बाथ्रानि गोसोखांथिया गोसोआव फैगोन, नाथाय गावखौनो बै गोसोआरि थासारियाव थाबथानो दाहो। मानिनायाव सांग्रां थिरांथा ला। जायफोरा साख्रि एबा फालांगि सोलायनो सानदों, बिसोरनि थाखाय समा मोजां। ध्यानआ गोसोआव गोजोन लाबोगोन। मोनाबिलियाव नोंथाङा माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागोन। धनु राशि। साना समाजारि आरो जिउराहायारि नोजोरजों सांग्रां जागोन। लोगोफोर एबा हानजाजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन।
जाय सुबुंफोरा दावबायनाय, मिडिया एबा सोलोंथाइनि बिथिंजों सोमोन्दो दं, बिथांमोनहा मोजां फिथाइ मोननो हागोन। सोमोन्दोआव रायज्लायनाय आरो बुजिलायनायखौ लाखि। रांखान्थियारि हालोदाव जौगानायनि नेरसोन नुनो मोननाय जादों। गोलाव जानथायनि दावबायनायनि खाबुबो दं। मकर राशि, दिनै नोंथाङा नोंथांनि केरियार मोनसे गिदिर खाबु मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि थाखाय थार बान्था मोनगोन। नोंथाङा बैसोगोराफोरनिफ्राय बाख्नायनाय मोननो हागोन एबा प्रम'शननि सोमोन्दै सावरायनो हागोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया एसे लोरबां जानो हागौ, बेनिखायनो जिरायनो थि खालाम। जोबनायाव नोंथाङा गोसोआव गोजोन मोनगोन। कुम्भ राशि, खाफालआ नोंथांजों थागोन। जायफोरा गुबुन हादोराव खामानि मावगासिनो दं एबा गोजौ सोलोंथाइजों सोमोन्दो दं, बिसोरनि थाखाय बे साना मुलाम्फा गोनां। मोनसे गोजाम दान्थे-बिदान्थेखौ फोजोबनो हायो। सोमोन्दोआव समानथि लाखि आरो हरखाब जेबो बुंनो नाङा। नखरजों सोमोन्दो गोनां माखासे मोजां खामानिफोरखौ थि खालामनो हायो। दावबायनायनि खाबुफोर दं। मीन राशि, दिनै गोसोआ गोख्रों जागोन। माबा मोनसे गोजाम खामानिनिफ्राय मुलाम्फा मोननायनि सम्भाबना थायो। थाबथानाय रांखौ मोनफिननो हायो। मोजां मोनज्लायनाय जिउआव रोखा आरो सैथोथिखौ लाखि। गावनि सावस्रिनि फारसे सांग्रांथि जा। थि रुटिनआव जा। मोनाबिलिया गोजोन आरो आत्मा-निरखनि थाखाय गाहाम। अब्ला लोगोफोर, बेयो दिनैनि 28 अक्ट'बर 2025 नि राशिफल। नोंथाङा बबे राशिनि राशि आरो नोंथांनि साना माबोरै थांगोन जोंनो कमेन्टफोराव खिन्थाहर। सानफ्रोमबोनि राशिफल खारिथि मोननो थाखाय बड'लेण्ड गियानखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों। दिनैनि साना मोजां जाथों।